गुबुन मोनसे भिडिअ लाबोफिननाय जाबाय एक्चुअली आं भिडिअखौ लाबोनो गोनां जाथारनाया ओरैबायदिनि थाखायसो लाबोनो गोनां जादों मानो होननानै बुङोब्ला जोंनाव दाखालिहाय मोनसे राय जानो गोनांमोन एक्स-एन-डि-बिफोर सेन्ट्रेल जेलाव जायफ्रा थानाय बिथांमोना राय बा NIA केसाव जायफ्रा थानाय बिथांमोना मोनसे साजा होजानायनि मोनसे डिक्लेयार जादोंमोन खिन्थु दाखालिहाय मा जाहोननि थाखाय जायासै खालामासै खिन्थु मैयाहाय होफिननायनि बाथ्रामोन आं बेखौ बुंस' रोंला जादोंब्लाथ' जों बर' रायजो राजानि थाखाय दुखुनांथाव ओरैनो अमा बेदर दाउ बेदर माबा माबि लोंलायबाय जाद्लायबाय थानानै लाब गैया ओरैनो आं खामानि मोनदोंना मोनाखै बा माबा माबि मोनदोंना मोनाखै बेखौ सावरायलायबाय थानानैबो लाब गैया आरो बेफोरबायदि सावरायबाय थानायनि जों बर' हारिया बेफोरबायदि सम गैला खारन मानो होनना बुङोबा नैबे सरखार प्रमद बर' सरखारा मालाबाबो गावनि हारिखौ सिन्था खालामग्रा मानसि नङा दिनैहाय रोखा फोरमान जानो थांगासिनो दङ आरो जाहोलांगासिनोबो दङ कयेकथा बिथिङाव दिनैहाय आंल' बुङामोन दिनैहाय बिथांनि सरखारखौ UPPLनि गोबां सोद्रोमाफोरानो दिनैनि दिनाव प्रमद बर'खौ ओरैनो खुगा रायलायखुमाबाय थानायखौ जों नुनो मोनो UPPLनि दैदेनगिरिफोरानो UPPLनि लिडारफोरानो सावरायनो हमदों प्रमद बर'खौ मानो प्रमद बर'आ सिन्था खालामनाया मोजां नोंथाङा गावखौ बिराद क्लिनार खालामना लाबा जानाय नङा खारन नोंथांनावबो गोरोन्थि दं नोंथाङाबो भुल मावो नोंथाङा दिनैहाय मा होननानै बुंदों आं मोनसे निउसाव नुनो मोनदों जे निउस नायदों प्रमद बर'नि स्पिचआ मा जादों दिनै निखा जोङो बर' हारिनि थाखाय बा जों पार्टिनि थाखाय खामानि मावगासिनो दङ नोंथाङा दिनै हर सान खामानि मावोब्ला जोंनि बोसोरथामावहाय जोंनि बिटिआरआ एसेब्लाबो मोजां जागौमोन गासैखौबो नोंथाङा हाजोबाबाबो बोसोरथामाव अन्तत नोंथाङा हर सान खामानि दिनै निखा काम करि आছো UPPL आमार UPPL सरकारे बेखिनि बाथ्राखौ बुंबाय थादों नोंथाङा हर सान जुदि खामानि मावदोंब्ला मानोथो दिनैहाय जोंनि एक्स-एन-डि-बिनि NIA केस नांना थानाय बिथांमोननिखौ मानोथो प्रुफ खालामनो हायाखै नोंथाङा बोसोरथामाव जेबो प्रुफ खालामनो हायाखै नोंथाङा खालि जोंनि NDFBनि सोद्रोमा NIA नांनानै थानाय बिथांमोनखौ अनलि फासि जाहोनाय बुथारजोबजानाय बिथांमोननि फेमिलि बिथांमोननि न'खर बिथांमोननि गथ' बेफोरखौ मा खालामनो सानखो बिथां प्रमद बर'आलाय हर सान जुदि खामानि मावदोंबा बिनि फारसेथ' मोनसे प्रुफ जानांगौमोन मोनसेबो इनप्रुफ जायाखै दिनैहाय जायनि जाहोनाव दिपेन बर'आबो दिनैहाय नोंनि एसेब्लाबो गोजान जानो हमदों जायनि थाखाय नोंथांनि लिडारफोर नोंथांनि UPPLनि सोद्रोमाफोर नोंथांनि कर्मिफोरानो दिनै नोंथांखौ जोंनि सिगाङाव बुंनो गोनां जादों दिनै UPPLजों आं दिनै सोरबा सासेखौ नोंथांखौ बुंबाय थायोब्लाबो आंजों रायलायो दिनै आं रायलायहरो UPPLनि सोद्रोमाफोरजों आंहाबो बिराद क्लस लोगो दं क्लस मानसि दं आंबो दिनैहाय सोरखौबा आं बुङो दिनैहाय जोंनि खोथाखौबो आं बिथांमोनजों सावरायलायो नोंथांनि खोथाखौ बे नोंनि सोद्रोमायानो बुङो दिनैनि दिनाव प्रमद बर'जों जाला बे सरकारा दिनैहाय मालाबाबो बर'नि प्रति रायजोनि प्रति मालाबाबो सिन्था खालामग्रा हान्जा नङा बेखिनि बाथ्राखौ बुंदों मानो बुंनो गोनां जादों मा जाहोननि थाखाय खारन नोंथांमोना फेलार नोंथांमोननि सरकारा फेलार जानो हमदों बा मावफुंनो हायाखै माखासे खामानिफोरखौ बिनि थाखायसो बेफोरबायदि बाथ्राखौ बुंनो गोनां जादों होननानै आं सानो थ' दिनैहाय आरो रन्जित बसुमतारी आरो गबिन्द बसुमतारीया दिनैहाय एसेमब्लियाव जिरायगासिनो दङ बिथाङा एसेमब्लियाव जिरायबाय थादोंबा दिनै बिनि मेगन सिगाङावनो बिनि गभर्नमेन्टआनो UPPL सरकार थानायावनो UPPLनि दैदेनगिरिनि सिगाङावनो NIAफ्रा दिनैहाय एक्स-एन-डि-बिनि मानसिफोरखौ जोबथा साजा होनो नागिरबाय थादों नोंथाङा दिनैहाय मानो एसेमब्लियाव रायखांनो हायाखै जायफ्रा NIAनि नामाव केस हमजानानै दङ बिथांमोनखौ मानो उदां खालामनो हायाखै अन्तत सासेल' बर'ना खोन्था UPPLआ अन्तत सासेल' बर'ना खोन्था NIA नांनानै केसखौ फोजोबनानै हो मानो हायाखै बोसोरथामाव सासेबो गैया जायफोरा दिनै केस नर्मेल फिसा केस थानायफोर बेफोरखौसो दिनै एसे सासे सानै फोजोबनानै होदों आरोबाव दिनैहाय दिनैनिखा हर सान खामानि मावदोंब्ला नोंथांमोना नै बेफोरनो मोनफा फोरमान जानो हमदों जे नोंथांमोननि दिनैसिम थांनाय जानुवारिनि 26 जानुवारियाव हिमन्त बिश्व शर्माया जायफ्रा एक्स ग्रेसिया ना मोननांगौ मोनथाय 5 लाख जायफ्रा NDFBनि नामाव साजा मोननाय दिनै बिथांमोना दिनै 50,000ल' थाखा मानो लिरखो आरो मानो 50,000ल' होखो आरो मानो बे 50,000खौ मानो बोखांनानै लांखो नोंथांनि दिनैनिखा हर सान खामानि मावग्राया बेफोरनो नामा प्रमद बर'
नोंथाङा एसेबो लाजिनाय मोनाखै नोंथाङा सोरनि थाखाय CM जादों प्रमद बर' आरो गबिन्द बसुमतारियाबो बिथाङाबो सोरनि थाखाय डिपुटि CM जादों आरो नैबे रन्जित बसुमतारियाबो सोरनि थाखाय EM जादों नोंथाङा बेखौ रोखा खालामना लानायाबो मोजां नोंथाङा दिनै रन्जित बसुमतारिखौ दिनै बेफोरबायदि बाथ्रा बुङोब्ला नोंथांमोना मा अफ्रिया BPF-निसोनो बेफोरबायदि बाथ्रा बुंगोन आरो आंनि BPF-आनो जा UPPL-आनो जा कंग्रेसआनो जा आं दाबो बुंगोन प्रमद बर'आ BPF-आव थाङोब्ला आं बिसोरजों गैला मिथिबाय प्रमद बर'आ इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिजों जुदि थायोब्ला आं बावहाय गैया प्रमद बर'जों आं मालाबाबो एकमत नङा आरो प्रमद बर'नि सिन्ताधारा साननाय हनाय आं बेजों समान नङा आरो जायाबो हानायबो नङाबो आङो खारन जोंनि जेसेबां सेक्रिफाइस खालामना फैनाय जों जेसेबां दुखु दाहा लानानै फैनाय बिनि प्रति बिथाङा अननाय गैया आरो साननाय गैया जुदि बिथाङा हर सान खामानि जुदि मावथारदोंमोनबा हर सान जुदि दिनै निखा जुदि खामानि मावथारदोंमोनबा दिनै एनडिएफ बिनि प्रति जायफ्रा जेलाव थानाय रन्जन दैमारि सार आरो बिथांमोनजों लोगोसे गोबां लिडारफोर दङ बर' रायजो राजाखौ थगायनो हर सान खामानि मावदों बा बायदिसिना माबा मोनसे खामानि मावदों होननानै बिथांफोरा थगायबाय थायो आरो दिनैनि बे खुंथायाव थानाय प्रमद बर' बिथाङा जों रोखायैनो बुंबावगोन जे बिथाङा 2025आव CM जानो सानदोंबा नोंथाङा जुदि आरोबाव बोसोर जुग आं बुंदों प्रमद बर' जोंनि BTR-नि CEM नोंथांखौ आं रोखायैनो बुंबावदों नोंथाङा जुदि CM जाबाय थानो लुबैदोंबा नोंथाङा बेखौ माबा माबि सिंगापुर खालामनो सानदोंबा सुइजारलेण्ड माबा माबि खालामनो सानदोंबा नोंथाङा दानिफ्रायनो हर सान खामानि मावबाय था आरो नोंथाङा हर सान खामानि मावग्रा मानसि नङा मानसिया उन्दुयो खय घन्टा नोंथांनि मोदोम देहा बेफोरखौ नायनायावनो जोङो बुजि मोनो नोंथाङा खय घन्टा उन्दुयो न'आव आरो नोंथाङा हारिनि थाखाय रायजोनि थाखाय मा खय घन्टा खामानि मावो आरो नोंथाङा अफिस टेबोलावहाय खय घन्टा जिरायो बेखौ जों बुजि मोनखायो बेफोरावनो नोंथांनि देहाफोरखौ नायनानैनो जोंफोराबो एसे बुजियो बेफोरबायदि थ' लोगोफोर भिडिअआ गोबां गोलाव जाबाय बावहाय आं रायजो राजानाव मोनसे खमा बियो आं दिनै जुदि गाज्रि सोदोब बाहायदोंब्ला नोंथांमोनाव आं खमा बा निमाहा बिनाय थाबाय थ' लोगोफोर आं भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानाखै बावहाय दोनथ'बाय जय बर' हारिनि